थामथि खोलोबाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिया गेजेराव माखासे सानल' दंसै। बेबायदि समावनो बिटिआर हालामनि मोननै गोख्रों राजखान्थियारि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफआ फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनाया नोजोर बोथाव जादों। लोगोसेनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा आरो उदां बिजाथिफोराबो गावबा गावनि बिजाथिखौ देरहाहोनायनि मिजिंजों रायजोफोरनि खाथियाव हाबसननायखौ नुनो मोन्दों। बेबादि समावनो जारबारि प्राइमारि सिंनि दिदोमगुरि गामियाव बिपिएफ हान्जानि मोनसे बिसायख'थियारि मेल जालाङो। बे मेलनि गेजेरजों दिदोमगुरि गामिनि गं 19 नखरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानाय बिपिएफनि दैदेनगिरि जुबिराज बसुमतारी आरो गामिनि सुबुङा खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। गिबि गिबियाव आं नोंथांनि चेनेलखौ धन्यबाद जासिग्रोबाय आरो जोबोद गोजोननाय आं दिनै जाहारबारि प्राइमारि सिङाव थानाय दिदोमगुरि गामियाव फैदों आरो बे गामियाव फैनानै आङो दिनै गावखौनो गाव ओरैबायदि मोनसे गोजोननाय आरो खुसि मोनदों। बे गामियाव 19 घरसो दङ। 19 घराव दिनै जोंनि बिपिएफ दोलो हाग्रामा सार दैदेननाय दोलो बे दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोननि गामिनि रायजो राजाफ्रा दलै नोगोरै ओंखारनानै गामि हलैनो बुंजायो, गामि हलैनो दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव जइन जाफैबाय आरो बे जइन हाबाफारियाव बिथांनि गावबुरायानो रोखा बुंखाबाय जिहेथु जोंनि गामिया खुब गोग्लैसोनानै थानाय मोनसे बे गामियाव बिसोरो इउपिपिएल दोलोआ जोंनि गामियाव फैनानै खुनु मोनसे मोजां माबा मोनसे मोजां गावसिनि दोलोनि बा माबा मोनसे मोजांखौ बिसोर दिनै होनो गोसो गैया, बा सरकारि भाबै अनसुंथाइ जे मोननांगौ बेफोरखौ होनो गोसो गैया। जायनि फलाव जों दिनै दुखु मोननानै बे इउपिपिएल दोलोखौ नागारनानै जों दिनै बिपिएफ दोलोआव हाबफैबाय होननानै बिसोर प्रसार खालामबाय दिनै जोंनि गेजेराव। बिपिएफआ देरहागोना अख्रां गोजौआवसो न' लुनाय होननानै जयन्त बसुमतारीया बुंदों। बेफोर बेसलेस। बे जयन्त बसुमतारीयालाय मा बुंनो रोंगौ, मा रायज्लायनो रोंगौ, बेलाय खामानि गैयै सासे केन्डिडेट, बे बेसलेस केन्डिडेट। बबे अख्रां बबे हा माखौ रायखांदों बेलाय? फैथों, फैगौ जुनाव 4 थारिखआव जे काउन्टिं जागोन एदिनखालि बिथाङा नायथों अख्राङा मा हाया मा, एदिनखालि जों देखायगोन बिपिएफ दोलोआ। बारग' बिटिसिनि चन्दन ब्रह्मआ बुंदों जे बिटिसिखौ बिपिएफआ लाबोआखै, बिनि सायाव मा बुंगोन? बेफोर कुइसन नामा? बे बिटिसिखौ बिपिएफआ लाबोआखैबा सोरथो लाबोआ? सोर फाग्लानि मा चन्दन ब्रह्म बेलाय? गावखौ गाव बहा दं? गावखौ सोंग्रोथों बियो गावनाव, बेखौ रायजोनाव सोंनाङा। नों आंनाव सोंनांगौ दरखार गैया, गावनाव गाव सोंथों बियो। बिटिसिया मा, सोर लाबोआ, बिटिसिखौ सोर लाबोआ, सोर दोलोआ लाबोआ, बबे माबाया लाबोआ, सोर सालाया बिटिसिखौ, गावनाव सोंथों बे बिथाङा। बेफोरखौ सोंनाङा, खामानि गैया बेफोर। जेबो मोनैनि थाखायनो जयेन जादों आं दिनैहाय। खय बोसोरसो जाखोमोन इउपिपिएलआव? गोबाव बोसोर जाथारबाय होनाया, गोबाव बोसोरसै होनाया, ओमफ्राय जेबो मोना, बेनिखायनो दिनै बाहाय जयेन जाफैदों आरोखि आङो। औ। अरुनादयआ सिगाङावबो मानि जागोन होननानै 1000 फैसा होनानै बानायहैदोंमोन फार्स्टआव। औ, बानायनायाव। ओमफ्राय दाना गैया, जायाखिसै। ओमफ्राय जायाखिसै नालाय, ओमफ्राय आरो नै दाखालिहाय थालांनायनि होननानै जोंखौ लेंहरफिनबाय। ओमफ्राय फर्म मोननानै ओमफ्राय जोङो होफिनदों आरोखि। फर्मा मानि जोंनि बे मेम्बारनाव, जोंनि मेम्बारनाव ज' सफैबाय। ओमफ्राय बेखौ जोङो लांनानै हजोंहाय फिलाप खालामनानै हैबाय आरोखि अफिसावहाय। फैसाया सिगांहायना 1000 लादों, सिगां लादों, ओमफ्राय नै दानियाव लायाखै आरो। ओमफ्राय जायाखै, मोनाखै। मेरला नायबाय आङो, ओमफ्राय मोनाखै आरो। ओमफ्राय चेयारमेनखौबो जेबो होनफिननाय जायाखै आङो। औ, बिसोर मावाबा, औ, बिसोर गैया, जेबो मोना आंहा। अरुनादय मोना जों गामियाव, बेबो मोना, आंबो मोना। ओमफ्राय सासे आगोमा होननायाबो मोना आरो, बेहाबो अरुनादयखौ। ओमफ्राय नैबे बे बार'थि होननायाबो मोना। ओमफ्राय माखासेफ्रा मोनजोबो आरो, ओमफ्राय जोङो मोनाखै आरो, बेनोसै।